गासा गोमजायै रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ फालिदों धेकियाजुलि दखरा एबसुआ। दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलिनि मुंख्लं फोथाराव मेहेरगोनाङै खुंफुंदों खुंगा 13थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो। सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे रंजाथाइ फोरबोनि समाव बिटिआरनि लोगो मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लायो। लोगोसेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगयारि आरो सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि एनस मोसाहारिजों लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि अमृत बिथांमोनहा बाहागो लायो। दुलाराय आसामाव खुंनाय बे बैसागुजों लोब्बा लाखिनानै धेकियाजुलि दखरा बर' फरायसा आफादनि दैदेननायावबो जे रंजालि बैसागु खुंनाय जादों बेवहाय धेकियाजुलिनि साखाथि फाखाथि थानाय गासैबो बर'फ्रा ज' जानानै रंजालि बैसागुनि रंजानाय मोसानाय मुसुरनायाव बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों जों जे मोनसे सिभिलाइज जाति बे बाथ्राखौ जों फोरमायनो हादों आरो बेनि थाखाय जाय दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारिखौ खुंनो बिबान लाबाय बिथांमोनखौ साबायखर होदों। जिहेतु रंजालि बैसागुआ बर'नि मोनसे सिनायथि, बर'नि गौरब, बर'नि सन्मान आरो दुलाराय बर' हारिनि थुनलाइ राव हारिमु बेयावनो हाबनानै दं। बेखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जोंनि बिभिन्न सार्कोल, जोंनि मेलेमजिबि, जोंनि गोरों गोरा फोरोंगुरु, लोगोसे जोंनि फरायसा गासैबो जयै नाजानाया बे थारैनो मोजां जादों। खारन जों जिखुनु मुल्यनि बिनिमयाव रंजालि बैसागुखौ फोथांना लाखिनांगोन, बेखौ फोसाबनांगोन, बेखौ गोदान महर होनांगोन आरो बेखौ जों जौगाहोनांगोन। खारन रंजालि बैसागु जौगानाय लोगो लोगो जों बर' जाति हिसाबै अट'मेटिकेलि जों जौगालांगोन। बेनिखायनो जायफ्रा नाजाबाय बिथांखौ साबायखर होदों आरो जायफ्रा बेजों लोब्बा लाखिनाय खामानियाव दं बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानदों जे रंजालि बैसागु जों गोदान गोदान महर होनानै जौगाहोनांगोन, बिनि थाखाय खामानि जाहाथे मावो बेखौ खावलायदों। जों आसामनि थागिबि हिसाबै जिहेतु रंजालि बैसागुआ थागिबिफोरनि समाजावनो जोनोम जादों, आबादारि समाजावनो जोनोम जादोंमोन। बेनिखायनो दा खिन्थु बे बैसागुआ आबादारिफोरनि गेजेरावल' आबद्ध जायाखै। दिनै फरायसा, राजखान्थिगिरि, बेपारिफोर, बिजनेसमेनफोर ओमफ्राय साख्रि मावनो जाग्रा गासैबो समाजानो बेखौ आंगो होननानै बजबनानै लाबाय, खुंनो लाबाय आरो समाजनि गासै थाखोनि सुबुंफ्रानो बेखौ आंगो होनना बरायना लानायखाय दिनै असमनि जेसेबां थागिबि दं बिथांमोना गाव गावनि परम्परा मथे बेखौ खुंबोनानै जौगाहोगासिनो दं आरो जों आसा खालामदों बेयो जौगालांबावगोन आरो बे जौगानायजों लोगोसे जिफोर असमनि थागिबि हारिसाफोर दं, बर', राभा, मिसिं, डिमासा, देउरि गासैबो जों जौगालांनो हागोन। आरो रंजालि बैसागुआ जिहेतु मोनसे जनगोष्ठीनिल' मोनसे उत्सव जानानै थायाखै, बे गासैबो हारिनि मोनसे उत्सव। बेनिखायनो बे जोंनि मोनसे मिलन खेत्र जोंनि मावगोन जोंखौ गोरोबलायहोनाय, खौसेथि जानाय, बिदा फंबाय अनलायनाय बेबायदि मोनसे फोरोंनाय मोनसे उत्सव आरो बेनिखायनो बेयो जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि लाबोदों। आरो बेनिखायनो रंजालि बैसागुनि गेजेरजों दुलाराय आसामाव थानाय गासैबो जाहाथे जों खौसे गोजोन थासारिखौ लाखिनो जुदि थांना थानो हायो, बेनि थाखाय जों साफ्रोमबो जाहाथे नाजालाङो बेखौनो खावलायनाय जाबाय। दिनैसिमबो मोननो हायाखै दा मुंख्लंफोरनि माबायाथ' अनसुंथाइखौ जों होगासिनो दं। खारन जोंहा प्राय 3,000सो मुंख्लंफोर दं आरो बे 3,000 मुंख्लंफोरनो खनसे होनाया सम्भब जाया। बेनिखायनो जों फेज वाइज दासिमहालागै जों 2 फेज होबाय। फार्स्ट फेज हिसाबै 2021आव 40 मुंख्लंनो होनाय जादोंमोन आरो नै दाखालि बावैसो जों 201नो होनाय जाबाय। नाथाय जोंहा दा 240ल'सो जों होनो हादों, खिन्थु बाखि दासिमबो दं आरो जोंबो होलांबाय थागोन। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आसामनि बुहुमनि मुलुगनि गासैबो बर' रायजो राजानि गोजोननि थाखाय आरो बैसागो बोथोरनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेनो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो दिनै माखासे फुंनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनिफ्राय जागायनानै दायो जोङो मोनाबिलिहालासे सिंगानि प्रग्राम जोंहा दङ। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मोनसे बाथ्राखौ जों नोजोर बोबोबाय थादों। दिनैनि जिथुनिखि जेनेरेसन गोदान जोलैफोर बिथांमोननि जि साननाय हनाय मावनाय दांनाय बेयो दिनफा एफा
माने जातीयताबादि जिथुनिखि चेतना बे बुस्थुआ गोमालांनायखौ जों नुबाय थादों माहारिनि प्रति जिखिनि साननो गोनां दङ जिखिनि मावनो गोनां हाबाफारि दङ बेनिफ्राय एरायखेनानै बिथांमोना मालाबा समाजनि हेंथायै बाथ्रा बुंनो नागिरनाय समाजनि हेंथायै खामानि मावनो नागिरनाय बिदि माखासे गाज्रि मोनसे चरित्रनि गेजेरजों दोरोदनानै खामानि मावलांनायखौ जों नुनो मोनबाय थादों बेनि असिलायैनो जों ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि गोदान जोलैखौ जेन मोनसे अनुस्थाननि गेजेरजों बा मोनसे फोरबोनि गेजेरजों बै जायफोरनिखि समाजनि हेंथायै बाथ्रा बुंनो नागिरग्रा समाजनि हेंथायै बा हारिमुनि हेंथायै खामानि मावग्रा बै गोदान जोलैफोरा जेन मोनसे आकर्षण गोनां अनुस्थाननि गेजेरजों जेन बिथांमोननि गोसोआबो सोलायनाय फैयो जों बेखौ लुबैदों बेनि असिलायैनो जों ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सानसेनि हाबाफारि लानानै खुंगा 13थि रंजालि बैसागो बिदाय फोरबोखौ फालिदों आरो इयुनसिमबो जोङो जोंनि जि रंजालि माने बैसागो बोथोर बिनि मुङाव जि हाबाफारि लानो गोनां दङ जों लालांबाय थागोन इयुननि समावबो आरो हाजासेनो जोंनि जिथुनिखि गोदान जोलैफोर बिथांमोनखौ जेन जोंनि हारिमुनि थाखाय हारिनि थाखाय रावनि थाखाय थुनलाइनि थाखाय जौगाहोनायनि खामानियाव बिथांमोनखौ इनभल्भ खालामनानै जेन मोनसे लेभेलसिम जाय दिनैनि तारिखाव गुबुन माहारिफ्रा जाबायदि गावनि फेस्टिभेलखौ गावनि जिथु ट्रेडिशनेल डान्स बेखौ मुलुगनि दरबाराव फसंथानहैदों बिथांमोनखौ लाफानानै जोंबो जोंनि बागुरुम्बा जोंनि दावस्रि देलाय जोंनि खुन्दुं थुननाय मोसानाय बायदि जिखिनि खफ्रि सिबनाय मोसानाय बायदि रोखोमनि मोसानाय दङ बेखौबो जों बर' हिसाबै सरकारनि दारैनो होन जों गावनो होन गोब्राब नाजानायनि गेजेरजों बेखौ बिश्वनि दरबाराव जोंबो फसंथान होनायनि मोनसे थांखि आरो नोजोर लानानै जों दिनै ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेखौ जोङो हाबाफारि लेखायै बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जादों दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सेरावहा आंनि फारसेथिंनिफ्राय फोरमायथिनो थाबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन